Hello friends, बरायबाय Bodo Job Info YouTube चेनेलाव आसा खालामो गासिबो मोजां दङ। नोंथांमोननि सेल्फ हेल्प ग्रुपनि राङारि अनसुंथाइ बेनिफ्राय सार्टिफिकेटनि सायाव क्लेरिफिकेशन भिडिअ लाबोदों लेटेस्ट आपडेट सार्टिफिकेट खायसे मोनदों आरो मोनासै दा सोर बायदिया मोनदों मानो मोनदों मा मोनगोन बे थायोबा बिनि सायाव डिटेल्सखौ लाबोदों एन्ड डकुमेन्ट्स भेरिफिकेशन जागोन नामा सार्भे खालामगोन नामा नोंथांमोननि 10,000 रांखौ एकाउन्टआव सोनो थाखाय बेनि सायाव A to Z भिडिअ नाय अब्लानो बुजिगोन आरो जाय नोंथांमोना नैबे Bodo Job Info YouTube चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो सरकारि आसनि स्किमनि सायाव आपडेट मोननो लोगोसे सरकारि साख्रिनि आपडेट नोंथांमोनाहाय मोनबाय थानो हागोन स' बिदिबा जों फार्स्टआवनो डिसकास खालामगोन आपडेट बेनो जाबाय नोंथांमोननि मुख्यमन्त्रि स्किम जेराव सासेयावनो 10,000 राङारि अनसुंथाइ आरो टटेल 35,000 नोंथांमोना मोननो बेनि सायाव माबादि जागोन जों बेखौ दानिया नायफिनसै फैदो गोबाव खालामा दा जाय नोंथांमोना मुख्यमन्त्रि स्किमाव लादोंमोन जायनोखि नोंथांमोना ग्रुपआव दङ मेम्बारफोर थ' नोंथांमोना रेजिस्टार थाबानो मोन नालाय बेयाव फार्स्टआव 10,000 खौ मोनगोन बेखायनो मोनसे खामानिया मा नोंथांमोना नैबे सेभिंस बेंक एकाउन्ट नाम्बारा अके जानांगोन बिनिफ्राय बेंक नामा थिग थानांगोन बेनिफ्राय ब्रान्च ना बेनिफ्राय IFSC कड बे मोनब्रैया इम्परटेन्ट प्लास नोंनि बेंक एकाउन्टजों बेनिफ्राय नोंथांमोननि आधार कार्डजोंहाय लिंक जाथारनांगोन अके लिंक जाथारनांगोन अब्लासो दानि जुगाव DBT हिसाबै माने फैसाखौ सोयो नालाय बेनो जाबाय डाइरेक्ट बेनिफिट्स ट्रेन्सफार होनना बुंनाय जायो इंलिसावहाय दा फैसाखौ सोहरो बेखायनो नोंथांमोननिया लिंकआ थाथारनांगोन आधार कार्डजों बेंक एकाउन्टजों अब्लासो दानि जुगाव जायखिजाया सरकारि आसनि स्किम अरुण'दयानो जा पेन्सन जा नोंथांमोननि फाइनान्सियेल एसिस्टेन्स एबा राङारि अनसुंथाइ जा गासैखौबो सोयो बेखायनो नोंथांमोना नैबे माने बे रांखौ मोननो नोंथांमोना जेब्लायबो बेंक एकाउन्टखौ एक्टिभ खालामनांगौ दानि जुगाव नोङो न' मोननायानो जा हमना ला जब कार्ड गोनांबाबो एकाउन्टआवसो सोयो नालाय बेखायनो गासैबो लिंक गैयाबा हाबा स' बिनिफ्राय नोंथांमोननि MIS कड नोंथांमोननि MIS क'डआ बेबो थिग थानांगोन ग्रुपनिया बेयावनो खायसेया रेजेक्ट जागोन आरो जाया माने बाथ्रा जाबाय कड नाम्बारा मोजां जानांगोन जे कड नाम्बारा थाबासो बे नोंनि ग्रुपनि मेम्बारा नों बबे ग्रुपनि नाम एबा बबेनि बेखौ मिन्थियो नालाय बेखायनो नोंथांमोना बेखौ जाहाथे मोजाङै फर्म फिलआप खालामनांगौमोन आरो खालामखादों बेयाव गोनो गोथो गैया स' बिनिफ्राय नोंथांमोननि बे MMUA एबा मुख्यमन्त्रि स्किमा माब्ला हाबगोन अके बे बुंदों चिफ मिनिस्टारा CMआ बुंदों जायखि जाया समावनो फुं जा मोना जा बेलासि जा एकाउन्टआव नोंथांमोनाव 10,000 नोंथांमोनाव हाबनाय जागोन दा बेनिफ्राय मार्च दानावनो हाबनायनि चान्सआ दङ बेनिफ्राय मोनसे बाथ्रा बुंदों बिथाङा इन्टारभिउ लागोन होनना बुंदों इन्टारभिउ माने ओरैबायदि इन्टारभिउ बे गोरा इन्टारभिउ नङा अके बे गोरा इन्टारभिउ नङा बेखौ बुंदों जे बिथांमोना फर्म फिलआप खालामनायाव मोनसे एग्रिमेन्ट खालामदों बेनो जाबाय नै आं बेयाव बर'निखौ लाबोदों स' नोंथांमोना मोनदों जे जायनि न'खराव जोंनि बर'फोरा साब्रैनि बारा गथ' दङ मोननाय नङा गुबुन कास्ट जेनेरेला सानैनि बारा दंबा मोननाय नङा बेखौनो बुंदों जे नोंथांमोना साबैसे गथ' दङ फर्मावहाय लिरखादोंमोन नालाय बेखौनो एसे नायबिजिरगोन आरो जे नोंथांनाव गथ'आ दंमारोना खम दङना बारा दंमारो बेखौसो नायगोन बाखि जेबो गिनांगौ गैया स' बिनिफ्राय हिन्जावसा दङबा बेयाव नाम लिरनानै बिनि थांखि जाबाय जे बे रांजोंनो बायदिसिना फेहेरनानै नोंथांमोना 10,000निफ्राय 25,000 35,000 मोनलांबाय थागोन नालाय बेजोंनो नोंथांमोननि हिन्जावसा दङबा गथ'खौ जाहाथे स्कुलाव फरायहोयो बिनि सायावनो माने बेखौहाय माने खालामहोदोंमोन नोंथांमोननि नाम लिरहोनाया जुदि नोंना गथ' गैयाबाबो जेबो नङा नोंथाङा रांखौहाय मोनगोन जेबो गिनांगौ गैया अके बे जाबाय नोंथांमोननि राङारि अनसुंथाइनि माखासे बियो गाइडलाइन्स देन फैबाय दानिया नोंथांमोननिया जाहैबाय सार्टिफिकेट थ' खायसे नोंथांमोना MMUA एबा नोंथांमोना हमना ला मुख्यमन्त्रि स्किम एप्लाइ खालामदों नाथाय सार्टिफिकेटखौ मोनासै अब्ला मा जागोन नैबे रांखौहाय मोनगोन ना मोना स' नोंथांमोना जेबो गिनांगौ गैया आरो बे सार्टिफिकेटखौ सोर बायदिया मोनदों लाखपति बायद' एबा दिदिनि सायावहाय होनाय जादों आरो बे मा जिनिस बेखौनो नोंथांमोनजोंहाय दायो लेटेस्ट आपडेट लाना फैदों स' बिदिबा जों बे सार्टिफिकेटखौ नायनोसै जे बियो मा जिनिस मार दानिया फैबाय नोंथांमोननि सार्टिफिकेट दा बे सार्टिफिकेटआ बोरै फैदोंनो बेनो जाबाय सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय फैनाय बेनो जाबाय मिनिस्ट्रि अफ रुरेल डेभेलपमेन्ट एबा गामि ओनसोलनि जौगानायनि थाखाय बे सार्टिफिकेटआ बेनो आरो जे नोंथांमोना मिथिगौ रुरेल एबा गामि ओनसोलनि स' बेयाव मदि बिथाङा ओरैबायदि टारगेट लादों ओरैबायदि भिजन लादों बेनो जाबाय 3 कौटि महिलाफोरखौहाय एबा आइजोफोरखौहाय लाखपति खालामनो नागिरदों एबा माहाजोन होननांसिगोन जोङो सिम्पल खोथायाव माहाजोन खालामनो नागिरदों माखासे लाइभलिहुड सेक्टराव एबा थांना थानायनि थाखाय माखासे खामानि मावनायनि गेजेरजोंहाय लाखपति खालामनो नागिरदों बेखायनो स्किमखौ होदों जे नोंथाङा हमना ला 10,000 मोननायनिफ्राय 25,000 30,000 मोनलांबाय थागोन नालाय बेजोंनो बायदिसिना नोंथांमोननि जि मावनो थांखि लादों बेखौ फेहेरनानै लाखपति खालामनो मोनसे टारगेट लादों बेखायनो नाम दोनदों लाखपति दिदिस होननानै लाखपति दिदि होननानै आरो बेयाव लाखपति दिदिसनि बेयाव नाम थागौमोन बेनिफिसारिनि जे नोंथाङा बेखौ मोनदोंबा अके बेनिफ्राय बेयाव ग्रुपनि नाम थाबाय बेनिफ्राय गामि नाम थाबाय बेनिफ्राय CLFनि नाम थायोमोन अके बेखौ आं नोंथांमोनजोंहाय खोमोरबाय जाहाथे बेखौहाय प्राइभेट सेक्रेटआ थायो देन फैबाय बेखौहाय मानो होदों आरो सोर होदों बेनो जे सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय होदों लाइभलिहुड सेक्टरनिफ्राय
बेखौनो होदों जे लाइभलिहुड सेक्टरनिफ्राय एबा रुरेल डेभेलपमेन्टनिफ्राय जौगानायनि नामावहाय जे हमना ला मोनसे फाइनान्सियेल इयार थायो अके फाइनान्सियेल इयार थायो दा बे 31 मार्चसिम हमनाय जायो अके जायखिजाया हमना ला एप्रिलनिफ्राय 31 मार्चसिमहाय मोनसे बोसोर रां आर्जिनायनि एबा मोनसे बजानि एबा बाजेटखौ हमनाय जायो दा बेखौनो लानानै जेब्ला बिथांमोना ग्रुपआवहाय माखासे इनकामखौ होदोंमोन अके इनकाम माने बिनि इनकाम आरो आउटसोर्सआ बिनि आउटकाम्सआ इनकामाहाय माने बोसोराव 1 लाखनि बारो आरो अके हमना ला नोंनि आर्जिनाय बोसोराव 1 लाखनि बारो दा बे बारबाय नालाय लाख जाबाय बेखायनो बिथाङा हमना ला बेनिफिसियारिया बियो माने बोसोराव 1 लाखनि बिथांमोना नखरा माने खामायो स' बेखायनो बुंदों लाखपति माने लाख जाबाय नालाय लाखपति दिदि लाखपति जाबाय नालाय बेखायनो मोनसे सार्टिफिकेट होनाय जाबाय जे सिलिपनिफ्राय जे माने एप्रिसिएसन माने बाखनायबाय बिथांखौहाय माने बाखनायबाय आरो जे बिथाङा माने 1 लाखनि बारा बोसोराव आर्जियो माने लाखपति जाबाय स' बेखायनो बे सार्टिफिकेटखौ होदों जुदि नोंथाङाबो जुदि 1 लाखनि खामायोबा बारा खामायोबा लाखपति जाबाय बेखायनो नोंथाङाबो बेखौहाय मोनगोन आरो जेब्ला नोङो खामायो दा खायसेया खामाया नालाय बेखायनो मोनाखै दा बिथांमोननि टारगेटआ बेनो अल इन्डिया 3 कौटि माने लाखपति डिडिस खालामनो नागिरदों आरो दा बेखौ मोनाबाबो नोंथांमोना MMU स्किम जायनाखि 10,000 बेखौहाय नोंथांमोना मोनगोन अके आरो जेब्ला नोङो बेखौ मोननानै खामानि मावगोन अब्ला नोंबो लाखपति जाहैगोन माने हमना ला बोरमा जुदि 20टा फिसिबाय नोङो हमना ला मासेयाव 5,000 मोनबा नोंबो हमना ला 1 लाख मोनहैबाय अब्ला नोङो लाखपति जाहैबाय थिग बेबादिनो बेखौहाय सार्टिफिकेट नोंबो नेक्स्ट लेभेलाव मोनहैगोन दा बेनोमोन नोंथांमोननि माखासे डिटेल्सआ बेनिफ्राय बे सार्टिफिकेट मोनाबा प्रब्लेम जागोन नामा जेबो प्रब्लेम जाया नोंथांमोना आरो बेखौ मोनोबा नेक्स्ट लेभेलाव माबाफोर खामानि मोनगोन नामा दा ओरैबायदि आरो हमना ला नोंखौहाय फोथायसिगोन आरो जेनेबा नोंहा लाखपति जाबाय नालाय 1 लाखनि बारा खामायबाय नालाय बेखायनो फैबाय थानाय समाव जुदि माबाफोर जुदि स्कप फैयोबा चान्स फैयोबा नैबे सार्टिफिकेटखौ होनांगौ जायोबा नोंथांमोना माबा मोनसे आसा थानो हागौ बाट बेखौ डाइरेक्ट बुंनाय जायाखै आरो जेब्ला फैयो आं नोंथांमोनजों आपडेटखौ खालामगोन दा बेनो नोंथांमोननिया बे सार्टिफिकेट अफ एप्रिसिएसनाहाय बेनो जे नोंथाङा लाखपति डिडि जाबाय बेनिफ्राय नोंखौ बाखनायबाय बेनो मोनसे बाट बेयाव जेबो गोनो गोथो गैया नोंथांमोना मोननो गोनां किस्ति एबा नोंथांमोननि लनखौहाय नोंथांमोना नेक्स्ट लेभेलाव जेब्ला रिलिज खालामगोन सरकारा अब्लानो नोंथाङा मोनगोन दा बेनोमोन आसा खालामो बयबो बुजिबाय एन्ड नोंथांमोना कमेन्ट्स खालाम आरो जाय नोंथांमोना दासिमबो बुजियाखै नोंथांमोनाबो कमेन्ट्स खालामनो हागोन हानायसेबां रिप्लाइ खालामगोन नाथाय एसे टाइम लायो मानोना गोबां कमेन्ट्स फैयो बेखायनो नोंथांमोना नेथ'नांगोन स' बेनोसैमोन बड' जब इनफो इउटुब चेनेलाव जायफ्रा गोदान साबस्क्राइब खालामना ला जेब्लायबो साख्रिनि आपडेट लोगोसे सरकारि स्किम आसनिनि बागै आपडेट मोनबाय थानो हागोन